जोंनि देरसिन सुथुरफोरा सोर सोर बेनि बागै दिनै आं फरायसाफोरनो फोरमायगोन। जोंनि गोसो सिङाव थाखुमानाय फोजोबस्रांलु गोहोफोरानो जोंनि सुथुर। जोंनि हेंथा साननाय, गोगो नङै आबेग, गोगो नङै हुदाफोरा जोंनि गोसोनि सोरजिलु गोहोखौ हेंथा होयो आरो जोंनि जौगानायखौ फोजोबस्राङो। रावबो मानसि सुथुरा जोंनि जिउखौ फोजोबस्रांनो हाया, नाथायब्ला जोंनि गोसो सिङाव थानाय महर गैयै सुथुरासो जोंखौ फोजोबस्रांगोन जुदि जों गावनि गोसोखौ हमथानो हाया। जोंनि सुथुरफोर। 1 नाम्बार, बांद्राय साननाय, अभार थिंकिं। जानानै थांनाय जाथाय, हाबाफारि, थांनाय सम बायदिफोरखौ सानहाबनाय। इयुनाव मा जागोन, मा मावगोन, माबोरै रां खामायगोन, सोरबा बुंनाय राव, सोरनिबा रायनाय, सोरनिबा सोंखारिनाय बायदिखौ गोसोआव सानहाबबाय थानाया गोसोखौ दुखु होयो। गोसोआव दुखु थायोब्ला फरायनो हाया, जानो लोंनो गोजोन गैया जायो। माबोरै होबथानो? नंगुबै थासारियाव थांनानै थानाय, लिभ इन द प्रेजेन्ट। दानि थांनानै थानाय समा नंगुबै सम। दानो लेखा फराय, दानो सोलों, दानो दोनथुम, दिनैनो बिथांखि ला, दिनैनो जागाय, गाबोनखौ नेनानै दाथा। 2 नाम्बार, समखौ खानानै ला, फिक्स द टाइम लिमिट्स। बिथांखि लानायनि, हाबाखौ जौगानायनि, हाबाखौ मावफुंनायनि थाखाय समखौ थि खालाम। दाहाय मावगोन, गाबोन मावगोन बेफोर साननायखौ गोसोआव दालाबो। गाबोनआ फैगोन ना फैया सोर बुंनो हागौ? रावबो बुंनो हाया। 3 नाम्बार, जिरायनाय, टेक रेस्ट। बांद्राय साननायखौ होबथानो बेलासि समाव दसे सम जिरायनो एबा उन्दुनो हायोब्ला गोसो आरो देहाया गोजोन मोनगोन। बांद्राय सानब्रेनायनि जाहोनाव सोरजिलु गोहोआ खहा जायो, देहाया गेरेबो। 3 नाम्बार, जिरायनाय, टेक रेस्ट। बांद्राय साननायखौ होबथानो बेलासि समाव दसे सम जिरायनो एबा उन्दुनो हायोब्ला गोसो एबा देहाया गोजोन मोनगोन। बांद्राय सानब्रेनायनि जाहोनाव सोरजिलु गोहोआ खहा जायो, देहा गेरेबो। बाहेरा गियान बिजाब फरायनानै मिलौदो देंखो खोनासंनानैबो मेंग्लिनाय गोसोखौ रंजाहोनो हायो। जों बयबो मेलेमारि आरो देहायारि जिरायनाय लानांगौ। 4 नाम्बार, गाव मा मावनो हायो सोंलु खालाम गावखौनो। आस्क योरसेल्फ कुइसन व्हाट यू कैन डू। आखाइनि, आथिंनि, गोसोनि, खुगानि थाखुमानानै थानाय गोहोखौ थुलुंगा हो। दिनै मा मावनो हागोन? मा मावनो गोसो जादों? मा मावोब्ला मावफुंनो हागोन बेफोरखौ मिथिनानै ला। बयहाबो मोनफा मोनफा गोहो थाखायो। 2 नाम्बार, गोसो बायनाय, फ्रास्ट्रेसन। गोसोनि साननायफोरा जाफुङाब्ला, सोरजोंब्ला सोंखारि जायोब्ला गोसो बायनाया फैयो। लोरबां गोसो, सहायनो हायै बायदि सुबुंनि गोसोआ सुथुरजों नाख्रेबजानो हागौ। गोसो बायनायखौनो गोसोनि बेराम बुंनाय जायो। बुहुमा मोजां, गावल' गाज्रि, गावखौ रावबो मोजां मोना, रावबो सैया बेफोर साननाया गोसोआव जायगा आवग्रियो, अब्लानो गोसोआ बायफ्लेयो। होबथानाय राहाफोर। 1 नाम्बार, फेलें जानायनिफ्राय सोलोंनो नाजा, लार्न फ्रम फेलियर्स। फेलें जानाय, गोरोन्थि जानाय बेफोरखौ सानहाबालाबानो जेंना सुस्रांनायनि सायाव बिथांखि लानांगौ। फेलें जानायनिफ्राय सोलोंनांगोन। खेबसे फेलें जानाया जोबथा नङा। 2 नाम्बार, हां गोलाव गोलाव बोहाबनानै गावखौ निजोम खालाम। गोसोनि साननायानो देहायाव महर मोनो। देहाखौ निजोम आरो गोहो गोरायै लाखिनो हां गोलाव गोलाव बोनांगौ आरो निजोम जायगायाव जेब्ला गोसोआव बांद्राय साननाय फैयो, गावनि महरखौ सिनायनो नाजानांगौ। जिउआदि खेबसेल' बेखौ बायनानै मोना, गाबनानै मोना, बिबायनानै मोना। थांनाय समखौ जेरै मोनफिननो हाया, थांनाय जिउखौबो मोनफिननो हाया। 3 नाम्बार, लोरबां एबा गोनो गोथो साननाय, सेल्फ डाउट। मावनो हागोन ना हाया, नंगौना नङा, जागोन ना जाया बायदि साननाया गोसोनि लोरबांथि। बेफोरबादि सानोब्ला जेबो हाबाखौनो मावनो हाया। जिउआव रिस्क लानो हाया जायो। जाफुंनाय जाफुङै
देरहानाय जेननाय बेफोर जिउनि बाहागोखा, नाथाय हाबाखौ मावनो जागायनांगोन। सुस्रांनाय राहाफोर। से नाम्बार, नंखाय साननायजों जुजिनांगौ। चेलेन्ज नेगेटिभ थिंकिं। माबा मोनसे हाबाखौ मावालाबानो हाया सानबाय थायोब्ला मोदोम देहायाबो बोलो गैयै जागोन। माबादि मावनानै फेलें जादों बैफोरनिफ्राय सोलोंनांगोन आरो गोदान राहा लानांगोन। सुनिता उइलियाम्सआ अख्रांमायाव 9 दान दावबायनानै बुहुमाव फैफिननाय बेखौनो फोरमान होदों दि नाथिं इज इम्पसिबल। 2 नाम्बार, फिसानिफ्राय जागाय। स्टार्ट फ्रम स्मल। एफा मावनानैनो बुरजा मावनो हायो। फिसा फिसा मावनायनिफ्रायनो गेदेर मावनो हायो। बेफोरनि बिदिन्थि दङ। हाजो थिखिनियाव रावबो खेबसेनो गाखोनो हाया। गोबाव सम नांगौ। गोलाव लामा दावबायनांगौ। 3 नाम्बार, फिथाइ मोननो मिजिंजों हाबा दामाव। डन्ट एक्सपेक्ट रिजाल्ट। बिफां गायोब्ला फिथाइ मोनखागोन, नाथाय जोथोन लानांगोन। मिजिं थिनाय सिमांखौ मोननो हायाब्ला गोसो बायो। बेनिखायनो गुन गोनां हाबा मावनांगौ, बिथांखि लानानै आरो गोसो सहायनानै। 4 नाम्बार, गिनाय। गिनाया जोंनि मोनसे सुथुर। फेलें जागोनखौ सानहाबनाय, सोरजोंबा सोंखारि जागोनखौ सानहाबनाया गोसोआव गिनाय लाबोयो। गिनायनि थाखाय जेबो हाबाखौनो मावनो हानाय नङा आरो नोंनि गिनायानो नोंखौ फेलें खालामगोन। मावनानै नायब्लासो मिथिनो हायो फिथाइ मोनगोन ना मोना, नाथाय गिनानै थायोब्ला जेबो मोननाय नङा। सुस्रांनाय राहा। गोरलैनिफ्राय जागाय। स्टार्ट फ्रम इजि। जाय हाबाया गोरलै बेफोर हाबाखौ मावनो लानांगौ आरो बेबादि मावोब्ला नोंनि गिनाया लासैनो खमायलांगोन। गोसोनि गिनाया नोंनि देहाखौबो गिख' खालामगोन। अखा बारहुंखायावबो ओंखारनो गिग्रा जागोन। 2 नाम्बार, दिनैनि सानाव थानो सोलों। लार्न टु लिभ एट द प्रेजेन्ट ममेन्ट। इयुननि समखौ बांद्राय साननाया गोसोआव गिनाय लाबोयो। दिनैनि सानाव थांनानै थानो सोलोङोब्ला बेनो इयुन जिउनि थाखाय खामानि होगोन। 5 नाम्बार, रागा जोंनाय। रागा जोंनाया जोंनि मोनसे गेदेरथार सुथुर। रागा जोंनाया गोहोगोरा आबेगारि गोहो। फेलें जानाय, सोरजोंबा नेवसिजानाय, सोंखारि जानाय, बांद्राय साननाय, दुखु मोननाय बायदिनि थाखाय आबेगारि जानानै रागा जोंनाया फैयो। रागाखौ हमथानो हायाब्ला गावनि सिनायथिया गाज्रि जागोन, मोजां सोमोन्दोआ गाज्रि जागोन, मोजां हुदाया बायफ्लेगोन, फरायनो गोसो जानाय नङा, जानो लोंनो उन्दुनो गोसो जानाय नङा, गोजोनै थानो हानाय नङा। सुस्रांनाय राहा। 1 नाम्बार, हाखु दाखुयै थांखि लानाङा। रागा जोंनाय समाव जायखिजाया हाबाखौ जागायनाङा, मावनो नाङा, बाथ्रा बुंनो नाङा, रावनिबो फिननाय होनो नाङा। निजोम जायगायाव सिरियै हां गोलाव गोलाव बोहाबनानै थानांगौ। रागाया दसेनि उनावनो खमायखागोन। रागा जोङोब्ला लेखा फरायनायखौ दोनथ'नांगौ। रागा जोंनानै लेखा फरायोब्ला गोसोआव थाया। रागा जोंनानै ओंखाम जायोब्ला दोगोन जाया। 2 नाम्बार, रागा जोंनायनि जाहोनखौ मोनदांनो नाजानाय। रागा जोंनायनि जाहोना नोंनो ना गुबुना बेखौ बुजिनांगोन। रागा जोंनाया खहा लाबोगोन ना मुलाम्फा जागोन बेखौ बुजिनो हायोब्लानो रागाया खमायगोन। मानोना रागाया फोजोबस्रांग्रा गोहोगोरा गोहोसो। 3 नाम्बार, रंजानो सोलोंनाय। बिबार बारियाव दै लुनाय, मेथाइ खोनासंनाय, ध्यान खालामनाय, ब्याम खालामनाय बायदिनि गेजेरजों रागाखौ खमायनो हायो। गोसो सिङाव थाखुमानाय सुथुरखौ दबथायनो हायोब्लानो बुहुमनि रावबो सुथुरा जेबो खहा खालामनो हानाय नङा। दुखु जानांनाय आरो गोरिब जानांनायनि जाहोना जोंनि गोसोआनो। देरहासार जानाय आरो रंजानायनि थुलुंगाया जोंनि गोसोआनो।